Welcome back to my YouTube channel. खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो आंनि बे मोनसे गोदान भिडिअ गासिखौबो आं गोसो गोरबोजों आरो खेबसेबाव फिन फरायथाबावबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै स' दा आङो आब' फुजामोननि न'आव दङ माने रुमाव दङ बाहायनो क'क्राझारावनो दङ ओमफ्राय दा जोङो मोसानाय प्रेक्टिस खालामनो नागिरदों गसाइगावआव फिसा प्रग्राम दङ बैसागुनि बाहाय जोङो साथाम मोसानो नागिरदों साथाम ओमफ्राय दा बिनि थाखायनो एसे एनै प्रेक्टिस खालामनो नागिरदों ओमफ्राय दहाय फुङावनो फैदों आङो ओमफ्राय फुंनिखौ लाजोबनो हायासै आं फैनायखौ थेवब्लाबो बिनिफ्राय लानोसै आरोना ओमफ्राय नोंथांमोनना देखायलांसै ओमफ्राय दाहाय आब' फुजाना एसे एनै फट'शुट दङ बैसागुनि थाखायनो ओमफ्राय दा बेखौ नोंथांमोननो आङो एसे शेयार खालामसै फट'शुटआ जोंना माबायदि थाङो दिनैनि दिना स' बेखौनो आं नोंथांमोननो शेयार खालामलांजोबसै स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो एबा इन्टारेस्ट मोनो स' भिडिअखौ शेयार खालामसै हजोंनि गसाइगावनिफ्राय हरदों फट'शुट खालामनो थाखाय नैबे लफाइनि पिंक कालार मोजांथार नैलाय आङो दख'नानि गासिबो डिसक्रिपसनाव माने होना होजोबगोन बिनि कन्टेक्ट नाम्बार माने खालामो होना होजोबगोन आङो ओमफ्राय नोंथांमोना नायबानो जाबाय बाहायनो दख'नाया पिंकबो दङ ग्रिनबो दङ लाइट पिंकबो दङ मोनथाम टटेल ओमफ्राय फट'शुटनि थाखाय हरदों गसाइगावनिफ्राय हजोंनिफ्राय आब' फुजानो स' दा बेखौनो गाननानै फट'शुट खालामगोन आरोना स' आं बिनि कन्टेक्ट नाम्बार ओमफ्राय बिनि फेसबुक पेज ओमफ्राय बिदिनो माबा मा होनोमोनलाय इउटुबथ' गैया बेना जायखिजाया फेसबुक पेजजों ओमफ्राय माबा वाट्सएप कन्टेक्ट नाम्बार बेखौ गासिबो आं होना होजोबगोन आंनि डिसक्रिपसन बक्सआव दे नोंथाङा नायनानै हागोन जाय जाय मोजां मोनो लानो हागोन आरो बिनिफ्राय बे मोनथामानो दं आब' नों खैथायाव थांगोन मैखुन भाजा थाइबें माने नैबे मामोनलाय आब' नैबे जिंखाजों दाउ लकेलजों जानोसै गोथाव खम गिलिर जागोन बे मेकआप थफ्लायाखौबो लानानै फैबाय थानांगौआ दंखाथार मेगनावनो हनै माबाया बेयो गोलाव गोलावखा नोंना ओरै गोलाव गोलाव Pieza मोजांथार दखानाव मोना बिदिखौ ओमफ्राय दखानाव जा गिदिर बुरलाबाथार मोनाबायो बिदिखौ मा खालामनांगौ होननांगौ नामासो नै दा रेडि जाखांबाय जोंना सिख्लाया महर गोसाया लेवावदेरा ओमफ्राय दा जों ओरैबायदि हाखु दाखु फट'शुट खालामनानै आरो डान्स प्रेक्टिस खालामफैबावनांगौ मोनाबा दिनैथ' जाखानाय नंला माने जों जाखानाय नंला बायदि सानना लाबाय आरोना दा जायोना जाया नायनोसै फट'शुटआव एसे टाइम लायो नालाय दा जों थांनो ओंखारबाय थ'दो बिदिबा नायलांबाय थाबानो जाबाय जों दा थांनो ओंखारबाय फट'शुट दं आब'ना बाहाय जों थांगासिनो दा बिदिनो 1200 बेफोरना आदा
सेट थायोना आं बे जायगायाव फैबावाखै मिथिबाय दिनैसो फैदों आङो साल बागानाव नायद' खेबनाया मादि खेबो खोन्थादो ओमफ्राय Press me down. बोरो ओमफ्राय बै गोदनायाव लानोसै ना आर'नाइखौ आदा बेखायाव औ ओमफ्राय सेन्देल गाननो मोनोमोन हो माथि बुंखाया फुल नांगौ बेखौ मा जायगा होनोलै आदा बेखौ मा जायगा होनो मागुरमारि दा ओरै होलाबायदों बियो मागुरमारि जों दा दंफैयो मागुरमारियाव आब'नि फट'शुट दङ बैसागुनि मागुरमारि खाथिनिसै जों दा दंफैयो मागुरमारि खाथियाव आब'नि बैसागुनि फट'शुट दं बाहाय ओरैनो फैफानाय जादों आङो जों ज' दंमोन नालाय ओमफ्राय दा बे फट' लागासिनो ओइलाय दख'नाखौ फैखाय मा दख'ना स्ट'राव नामा बारानो उल्थासो फैयोमोन नामा हनै थनलाजोब्बाय आखाइनिया ना गोसो समानि ना बिखाया समानि दे सोलायदो आब' After, the last point.